गुबुन मोनसे जायगायाव दंफैयो ओमफ्राय दंफैयो माने नै बै बे दालां गोलावआवहाय दंफैयो ओमफ्राय बेरायफैदों ओमफ्राय आदित्य खाख्लारिनि ना मोनसे भिडिअ दङ जायखिजाया आं मोनसे जायगासो खोन्थाग्रोनि नैबे हासार गोबोर हासार ओमफ्राय हनै बेजों वाटारमेलन गायजोब्बाय बेयाव बे गायनाया खिन्थु फेब्रुवारि मासावनो मोनजागोन जाहैबाय बेखिनिखौ वाटारमेलनखौ रजबजोब्बाय बिराद बुरजा गायदों बै खर'निफ्राय बै खर'सिम जायखिजाया फेब्रुवारियाव जाफैदो वाटारमेलना दैलिनो जों थाब थाबनो मोनजाग्रोयो हाग्रामा दालां खाथिनि मानसिफ्रा माने जों फैबा बावहाय बायलायनाङा आरोखि बिबार लाफैबा खनसे फैबावगोन आं आरोबाव ओमफ्राय फिथाइया एसे गावनि आन्था जाब्ला आरो खनसे फैबावगोन जाफैगोन बावहाय बेफोरखौ रावबो मावाखै बांगालफोरसोल'नो गुबुन हारिनि बर'फ्राबो एसे मावनो सोलोंनाय मोनबा मोजां जागौमोन बै खर'जों थांनाय बोसोराव मावदोंमोन मावनायालाय बर'फोराबो आबाद मावदोंमोन बै खर'जों ओमफ्राय दा बैजोंनो दा बोरैबा हाग्रा रज'जोब्बाय मा होनना बुङो खासि हाग्रा रज'जोब्बायना ओंखायनो मावहैनो हायाखै ओरैबो मावगोनदां बर'फ्राबो खय एकजना मावदोंदां सोरनिबा मुस्लिमफोरनिया 5 बिगा दङ जाहैबाय बे 5 बिगाखौ मोनजाग्रोसिगोन जानुवारि मासाव जों जानोसै ना थ' जों बिदिब्ला नायनानै लाग्रोनि आदित्य खाख्लारिनि मैया जिहेतु एसटि जायफोरा जनजातिकरन बिदोंमोन ना बिनि हेंथायैहाय धरना होनायखौ जों एसे नायनानै लानि कयेकटाखौ नङाबा दा जालायगोनलाय कयेकजना बे अफ्रिया एसटिनि खोथाखौ मा एसेबो होबथानायनिफ्राय बाथ्रा बुङाब्रा होननानै बिराद फाग्ला दङ दे बाबुमोन नोंसोरबो आंखौ एबाराव बिदिनो बाथ्रा बुंनानै एसे माबा मोनसे खामायदो नङा होमबा उफाय गैयाना नोंखौबो आं मालाबा रायलायनांगोन ओमफ्रायबा लोगो मोनलायबा सा लोंहोनांगोनलै बुन्दुमोन दे गिर्जानि फैसाखौबो लांदों दिनै जिहेतु मोनसे बिराद गिदिर माने सुबुं बमा फैबाय हाबाफारिनि थाखाय बाख्नायनांगोन मानि जोङो आसामनि मोन 26 अर्गेनाइजेशननि मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेशन सिसिटुआ कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबल अर्गेनाइजेशन्स आसामनि आह्वानाव मोनसे मास गेदारिं मोनसे गणसमावेश सनापुर मिनि स्टेडियामाव जागासिनो आरो बे मास गेदारिंनि थ्रुयै जोङो आसामनि मोनद' हारिनि ट्राइबेल स्टेटासखौ बिरोध खालामदों जों अपोज खालामदों भेहेमेन्टलि अपोज खालामदों आरो बे अपोजिशना आनइकुइभोकेल अपोजिशन आसामनि गासै रिकगनाइज सेटल ट्राइबफोरा बेखौ अपोज खालामो मानोना बे मोनद' एडभान्स आरो पपुलास ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला दानि थाखानाय ट्राइबेलफोरा बिथांमोननि पलिटिकल राइट्स बा एडुकेशनेल राइट्स सशियेल राइट्स कालचारेल राइट्स एबा कन्स्टिटिउशनेल राइट्सनिफ्राय आरो फिन खेबसे डिप्राइभ जाबावगोन खहा जागोन गोबां खहा जागोन थारमाने 96आव मोनसेल' हारिखौ एसटि खालामनाय समाव जोंनि थाखाय थाखानाय एसटिपिनि थाखाय थाखानाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आयुर्वेदिक कलेज आरो गोबां हायर एडुकेशननि जेसेबां रिजार्भ सिटआव 80 to 90% राजबंशीनि स्टुडेन्टफोरा सेनानै लाजोबदोंमोन आरो माजुलि एसटि रिजार्भ सिट एसेम्बलि बै सिटनिफ्रायबो करुणा दत्त नामनि सासे एमएलए देरहानो हादोंमोन गतिके दाथ' आहमफोराबो आहम सुतिया आरो आदिबासीफोर बाति ट्राइब बेसोर जाबाय पपुलास ग्रुप आरो एडभान्स ग्रुप बे ग्रुपफोरा जुदि सेटल ट्राइब स्टेटास मोनोब्ला जों जोबस्रांलांगोन जोंनि पलिटिकेल रिप्रेजेन्टेसना लासै लासै गैया जालांगोन आरो दा बे 6 शिडिउलनि अट'नमियानो जा बा आन्डार स्टेट एक्ट अट'नमास काउन्सिलानो जा मोनफ्रोमबो अट'नमास काउन्सिलनि रिजार्भ सिटफोराव बै मोनद' हारिनि केन्डिडेटफोरा कन्टेस्ट खालामनो हागोन कारण गभर्नमेन्ट अफ इन्डियाआव बा माने कन्स्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलनि गेजेराव डिफारेन्सिएसन थाया प्रभेद थाया बे एसटि ए एसटि बि हिसाबै केटेगराइज खालामनो हाया एसटि एसटियानोखा ओंखायनो जोंहा मा जागोन जों जब मोननो थाखायबो कम्पिट खालामनो हानाय नङागोन आरो पलिटिकेलि टटेलि जों डिप्राइभ जागोन आरो हायर एडुकेशनाव जोङो तमाम डिप्राइभ जागोन
अल इंडिया लेभेलनि जेसेबां कम्पिटिटिभ एग्जामिनेशन जोङो माने कम्पिट खालामनो हानाय जागोन The competition will be between Minas of Rajasthan and mainstream Assamese society. तारमाने बिसोर तो mainstream society आरो mainstream आसामनि mainstream society को जेब्लायबो tribal status होफेराखै even इंराजाबो बे mainstream society फोरनो separate administrative system होआखै माने आलादा administrative system बिथांमोना दानानै होआखै दा बे जाबाय आसामनि ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि बे कन्सपिरेसिखौ जेरैखि जाया जों होबथानांगोन जों खौसे जाना होबथानांगोन आरो सिसिट'या बे खामानिखौनो जों मावगासिनो मोनद' हारिखौ जुदि माने एसटि खालामोब्ला आसाम रायजोआवबो एसटि रायजो हिसाबै गनायथि मोनगोन होननानै बिथांमोना बोरै मोनो इन्डियान कन्स्टिटिउसनाव बेफोरबायदि कुनु प्रभिजन गैया ट्राइबेल स्टेट हिसाबै इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया ट्राइबेल पपुलेटेड बा ट्राइबेल डमिनेटेड स्टेट थानो हानाय किन्तु दासिमनो ट्राइबेल स्टेट होननानै जा इन्डियान कन्स्टिटिउसनाव गैया आरो बे धारणाया जाबाय बे काल्पनिक मोनसे धारणा आरो बे धारणाखौ मानसिफोरनि खर'आव सोनानै जोंखौ फोजोबस्रांनायनि मोनसे कन्सपिरेसि दङ दा बिथांमोना जिहेतु नैबे मोनसे बिराद थासारि जुबिन गार्डखौ लानानै बे जुबिन गार्डनि जे माने रिजार्भ खालामनाय बेखौ होबथानो थाखाय नैबे द' हारिखौ माने जनजातिकरन खालामनायनि मोनसे राइज खालामदोंमोन अंक बिथांमोना मा दं जों मिथिया जोंनि बाथ्राया जाबाय मा जोंनि मिनिमाम कन्स्टिटिउसनेल राइट्सआ प्रटेक्ट जानांगौ सोर पलिटिकल पार्टिया रुल खालामगोन सोर इलेक्शनाव जेनगोन सोर माबा देरहागोन बा माबानिया जुबिन गार्डनि थैनायनि उनाव मा पलिटिकल सिचुएशन जोंहा बे मेटार नङा जोंनि मेटारा जाबाय दा एक्जिस्टिं जोंनि ट्राइबेलफोरनि बेनिफिट खिनिया खहा जानो नाङा दा नुबाय जिहेतु इलेभेन पपुलास हारिखौ जेब्ला बिथांमोन जुदि एसटि खालामनानै दिनै देरहालांनायनि बेबायदि मोनसे माबा दङ नामा आरो एसटिनि बिथांमोना सर्ट टार्म पलिसि थानोबो हानाय माने सर्ट टार्म पलिटिकल गेननि थाखाय कन्सपिरेसि खालामनोबो हाय बा माने स्ट्रेटेजिबो थानो हानाय जे मोनद' हारिखौ एसटि खालामनानै भोटखौ मोनजोबगोन होननानै खिन्थु सब भोटथ' बिजेपिआ मोनजोबा कंग्रेसआबोथ' मोनगोन गुबुन गुबुन पलिटिकेल माने माबाफोराबो हान्जाफोराबोथ' भोटखौ मोनगोन गतिके मेजर शेयारखौ बिथांमोना मोनगोन होननानै बोरै बुंनो हादों आरो बेखौ स्टार्टिं खालामदोंमोन कंग्रेसआनो कंग्रेसनि दिनावसो रिकमेन्डेसन थिनहरदोंमोन आरो जे 8 टाइम्स टार्न डाउन खालामदों रिजेक्ट खालामदों दा बैबाय थानायाव जुदि माने राजा लामायाव ओंखारबोगोन जों सोमावसारगोन बेथ' स्टार्टिं बे आराम्भनिसो जादों जोङो जागायजेनदोंसो गतिके आरो उपाय गैयाब्लाथ' जोङो सुप्रिम कर्ट पर्यन्त जों थांनायनि थाखाय थियारि जानानै थाखाबाय जों थेंक इउ